Hi everyone. Hello everyone. नै बेलासिनि दुगैखां लोबखां एसे न'नि माने लांगोनायाव ओंखारनानै बार जादों आरोखिना लोगोबो गैया हारसिंसो एकदम जि बाथ' गाबदों जोंनि न'नि बारियाव मोनसे बिफां दं आरोखिना बेनि फिथाइखौ जि जाफैयो बाथ'फ्रा गामियाव लोगोआनो गैजाया आंहा गासैबो हारसिंसो एकदम मा होनो लोगोफोर फुङाव दसेब्लाबो एसे बेरायग्लांनांगौ आरोखिना माने फुंनि बार एसे जानांगौ बेलासियावबो एसे थाबायग्लांनानैहाय बिदिनो बार जानांगौ आरोखिना देहानि थाखाय जोबोरैनो मोजां आरोखिना स' लोगोफोर नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लाइक कमेन्ट शेयार दाबाव दे लोगोफोर बाय बाय